खनसे खुलुमबाय रायजोफोर माने मा बुंगोन आरो गुवारै बुंनो बारा एसे रोङा जे आंनि हिन्जावखौ BBW आफादनिफ्राय बहुत मदद खालामनानै मोनबाय दिनै मोनबाय माने आरो आफादगिरि नेहाथारिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने मान होनो थाखाय आरनाय गांसे गांसे होनो आखायाव लाबाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै जोङो मोनसे फिन गोदान भिडिअ लानानै फैदों। दा मैयासो जोङो माने मोनसे जाथायनि सायाव सावरायनानै थांदोंमोन। नोंथांमोनहा दिनैनि दिनावनो नुनो मोनदों बे भिडिअखौ। दा बिनिनो जों आद्रा थालांनाय माखासे खामानि दंबावोमोन नालाय मैयाहाय जोङो हौवासाखौ गथायहरबाय। बिनिफ्राय दा दिनै बे बिनानावनि असे फिसायानो फैबाय जखन जोङो बे हिन्जाव बिसिखौबो फिसायनि आखायावहाय दिनै हेन्ड अभार खालामनानै होनायनि थाखाय जों बे भिडिअखौ लादों। मानो जोंहा प्रुफबो नांगौ आरो फारसे माने नोंथांमोनहाबो मिथिनाय जायो। दा आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों गुवारैहाय फिन बे जाथाया जादोंमोन माने नैबे रश्मि बर' होननाय बिनानावा माने सासे सेंग्राजोंहाय माने बेंगलराव खारबोनानै थाफैदोंमोन। दा बेखौ जोङो न'खरनि खावलायनायावहाय मैयानि दिनावहाय जों हमनानै लाबोनाय जादों आरो बेजों लोगोसे जों हौवासाखौबो लाबोदोंमोन। दा बेखौ जोङो मैयानो गुवारै सावरायनानै न'खरनि आखायाव गथायफिनबाय आरो दा दिनै बे रश्मि बर'खौ फिसायनि आखायाव गथायनोसै। बिथांनि मुङा जाहैबाय सुकुमनि बर'। दा बिनि आखायाव जों गथायगोन। बेनिफ्राय दा जोङो माखासे बिथांनाव सोंनानै लानो सानदों सुकुमनि बर' बिथांनावनो खनसे खुलुमबाय रायजोफोर माने मा बुंगोन आरो गुवारै बुंनो बारा एसे रोङा जे आंनि हिन्जावखौ BBW आफादनिफ्राय बहुत मदद खालामनानै मोनबाय दिनै मोनबाय माने आरो आफादगिरि नेहाथारिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने मान होनो थाखाय आरनाय गांसे गांसे होनो आखायाव लाबाय दे दायोलै बारा एसे itu din दा जोङो नोंथांनि सायावहाय फंनैसो सोंनोसै जेनेबा दाथ' नोंथाङा लांनो फैबाय नङा होमबा गावनि हिन्जावखौ। दा नोंथाङा नोंनि सिनायथिखौ होनांगोन आरोखि। आंनि सिनायथिखौ आं तेजपुरनि सार तेजपुर बालिपरा दक्षिणामलागै गामिनिफ्राय फैदोंमोन। माने आंनि हिन्जावा बेंगलराव माने सासे माने गुबुन सेंग्राजों माने खारलांनानै फैदोंमोन इयाव ना। बेनिफ्राय आं माने दिनै आंनि हिन्जावखौ आं मोनबाय आरो आंनि हिन्जावखौ आं BBW आफादनिफ्राय लानानै माने रिसिभ खालामनानै न'आव लांगासिनो दं। बिनिफ्राय जेनेबा सिगांफोराव ओरैनो नोंथांमोनहा दावराव दावसि जाबाय थादोंमोन नामा? एसे जोंनो बेखौबो नांगौ आरोखि। माने मैयाहाय नोंनि जेनेबा हिन्जावा एसे कमेन्ट खालामदोंमोन नालाय दावराव दावसि सोलिबाय थायोमोन होननानै। सोलिबाय थायोमोन आरो बिनिफ्राय जाया। फनाव जायोमोन ना? फनाव जायोमोन सार। फनाव जायोमोन। ओमफ्राय दा नों मोजाङै लांनानै नोङो संसार जाहैफिनगोन ना माबा मोनसे संसार जाहैफिनगोन सार प्लानिं खालामदों? संसार जाहैगोन ना? जेबो प्लानिं गैया ना? जेबो प्लानिं गैया। अके। बिनिफ्राय नोङो माब्ला लांनो सानदों? आं समबार खालि। समबार बा मंगलबार। समबाराव ट्रेन दंना गैया नायग्रोनांगोन आरो। नों गासैबो दा रिक्सा नोंनि हिन्जावनि रिक्सा दहायसिमाव नों सफैयैसिमावहाय जोंनि रिक्सायावमोन हा। दा दिनै जोङो नैबे लेटारखौ लिरखांबाय, सिगनेसार होबाय, जों भिडिअ फुटेजबो लाबाय नङा होमबा? दा बिनिफ्राय गासिबो 100आव 100 नोंनि हिन्जावा नोंनि रिक्सायाव थाबाय हा। बायसान्स जुदि गोमायोब्ला बा माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला बियो जों BBW आफादनि आखायाव जेबो रिक्स थानाय नङा। गासैबो बेयो नोंनि आखायाव थाजोब्बाय हा। अभी देखो रश्मि, तेरा हस्बैंड तेरे को लेने आया है तो अब क्या सोच रहा है?
মই এতিয়া যাম পোৱালিটো পঢ়া শুনা ভালকে দিম চাম আৰু মই আজিৰ পৰা এনেকুৱা নকৰোঁ কাৰো লগত পলাই নাযাওঁ মতাটোৰ লগতে থাকিম পোৱালিটো ডাঙৰ দীঘলৈকে চাম মোৰ ভুল হৈছে ক্ষমা খুজিছোঁ ৰাইজৰ পৰা ইমান দিনৰ পৰা কষ্ট দিলোঁ মতাটো কোৱাৰ মতে মই মানে দুখ পাই আহি গ'লোঁ ক্ষমা খুজিছোঁ মতাটোৰ পৰাও ক্ষমা খুজিছোঁ আজিৰ পৰা মই এনেকুৱা নকৰোঁ পোৱালিটো ভালদৰে চাম ठीक है बहुत बहुत शुक्रिया थैंक यू गोजोननाय थाबाय दा जोंबो बेखौनो जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय बेखौनो मिजिंथियो आरो जोङो बिथांमोनखौ जोंनिफ्राय जेसेबां हायो एसेबां जोङो माने बुजायबाय फारनैखौबो हौवानि फारसेखौबो जों बुजायनानै मैयानो बिथांमोननिखौ क्लियार खालामखादों आरो दिनै बिसोर सानै बिसि फिसायखौबो जोङो मोजाङै जोंनिफ्राय जेसेबां हायो एसेबां जों बुजायबाय दा बिथांमोनहा गावसोरबो माने मानिनानै लालायबाय भुलखौ जाबाय जेनेबा दा बेवहाय गावसोर निमाहा होलायनाय थाबाय सानैनि गेजेराव बिनिफ्राय थांनानै गावसोर मोजाङै मोजां संसार जाहैफिनगोन एबा गावसिनि गथ'फोरखौ मोजाङै नायलांगोन एबा गावनि न'खरखौ मोजाङै दैदेनलांगोन होननानै जोङो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय मिजिंथिबाय आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ